खुलुमबाय सानाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव जे भगबाननि महर लानो सानाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो ओमफ्राय बोथोराथ' बिराद अनथावथाव दानिसो बालाबगासिनो अखा हानानै थांबावबाय दैस्लां नुनो मोननानै गोजोननाय मोनबाय जोंनोथ' एथबां अखा नाङामोनबाबो गायग्रा फुग्राफोरनि थाखायथ' बुहुत अखा नांगौना गोजोनथाव बोथोर आरोना ओमफ्राय आङो नायदो बे थान्दा गुसुआव मा खालामनो दिनैनिफ्रायथ' बिमाया मैथा लानानै होलांदोंमोन दा माजों जानो बिनि थाखाय एसे बेब'स्था खालामनो थाखाय ओंखारदों आङो 9ता जाबाय फिसाजोखौ फुथुदों ओंखायनो स्कुटिजों सिउब थांनानै फैनोसै आरोना फुजिनि न' खाथियाव नायनोसै सिथारना सिथाराखै सिथारखायो सानफ्रामबो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै मा सेयार खालामलांनो हायो नोंथां मोजां बे ब्लग्सआवहाय लानानै फैलायबाय नै बारा नङा आधा केजि आरो खनसेनो जाजोबा खननैसो जागोन दिनै माने सान्दुंबा एसे खमावबो जायोमोन खिन्थु अखा हानाय नालाय एसे खहाबगोन साननानै आरो मैथाजों जानायनि खोथाना लानानै फैबाय एसे एनै आरो माथोबाव ओमफ्राय नैबेखौ बिमायासो जानो लुबैनानै लाबोदों आरोना गथ'नो होआ आङो गथ'आ दा ओंखाम जायाबा नैबेखौ होगोन ओंखाम जायोबा ओंखाम होगोन ओमफ्राय संख्रि गैला ओमफ्राय नैरैहाय मैथाया रेडि आरोना ओमफ्राय आङो दहायनो नै दालिबो रुखादों बेखौबो थाव सेरनांगौ बास सिखाराखै आंना फिसाजोआ माबारामबार फैनायखाय ओमफ्राय आं नोंथांमोननो मैया फिसाजोखौ ओंखाम जायाखै होननानै खिथादोंमोन ना ओमफ्राय मैयाफोर दिना थान्दा जादोंना ओमफ्राय दिनैबो थान्दा बेस्रा मैया सानसुआवबो आलु खावसे होनानै ओंखाम एसे जादों आरो ओमफ्राय मोनायावबो बिदिनो एसे जादों बादि दहाय फिसालानो 5 साराया मक्का मिला गदि आयै बानलुखौ थाइसेयानो जोंना जाया दालियाव थाइनैबाबो दानो आलौसो होमबाथाय फिसाजोआ बादि बे गानखौ खोनासं बोरबा जाबाय जोङो सर्टआव बिराद भाइरेल जागासिनो दङ ना दालियाव थाव सेरनो नागिरदों माने आङो हालदैबो एसे हरखानोसै बेहायनो एबारना बे सारायावनो बेदरनि माथो डाबल साराय बाहायबाय थानो बाल साराय बोरायफ्रावनो जाबाय खामा माने साराय बोराय मालाय मा जानो बरिया बानलुआ एसेल' हरबाय दा बानलु गुन्दै हरगोन होननाय जादों आरो एवना लागोननि आङो एसे संजोबा नालाय दाउखौ दोनथ'बाय उनाव जानांगौ ओंखामाबो गाननानै लाबाय दालि मोननाय लोगो लोगो एवलि ओमफ्राय मैथा होसनसै दा फिसालानि पास्ता जालांखोन्दा जादों आं नै ओंखायनो खुगाया मागा मगा जागासिनो दङ नै उन्दुनाया ओमफ्राय दासो बिमाया फाजा सुरु खालामदों सिखारबायानो ओंखाम जागोन दे ओमफ्राय आंना बिदिनो फिसाजो गारनाय फिसाला गारनाय गोदि मोदि जाबाय बायनानै अमा बायदि जालांसिनबाय आरोना बुस्थुफोरखौ गारनो बायो आं फिसाफ्रा जाखोन्दा गोदि मोदि दोन्दोंबा जाथावबा बेखौबो गब जाना होजोबो आरोना गारनायाव गैया बिदि फ्रोम जाखाबाय संख्रि हालदै होनानै एवबाय माने मेजेम थालाफाबो मोनबोदों नालाय थावा बिराद ओंखारगासिनो दङ मैथाजों बरिया जागोन आरो बियो मैथायासो एसे बांद्रायसिगोन नामा दालि थानायाव बाद दे मैथाया जबखायो आरो मा होनो आंगायखाया मैथाफोरखौ जानो जायो फिसालायाथ' दालिखौनो जानाय नंला बियो मैथा मोनबाथाय आरोना मैथाबाबो जिखिनि जायाबाबो आंहा अमाफोरजों बांसिन साबजानाय मोनो बेलाय माथो मैथाया दसेनोबा ग्लेबसो जागारबाय होमबाबो हालखाल'बा मोजां मोनो आरोना बयलारफ्रावहाय ओमफ्राय मा खालामबावनो आंना मेगनानो जायाबा बेदरखौ बुरजा मोना मैथाखौनो होखावगोन आं होननाय बायदिसो दा मोनायाव रुसि जाबा बेखौबो गोथाव मोनलायगोनब्रा बेदर थायाबाबो मोजां ओंखामाबो जानोसै आंना बुर गोदौगासिनो एसेयावनो बानलु गोरानखौबो एसे हरनोसै ओमफ्राय एवथाबथारनानै नै बिदि महर जाबाय आरोना मोननायानो होनजासै बहुद गोबाव एवबाय आङो अब्लाबो एसे थौसि आखायनोसै आरोना सामब्राम गुफुर देनायखौहाय मोननैजों मोजां मिलायनायनि बेखौथ' फिसाजोआ जाखाया नालाय फिसाजोआ 2 बोसोर जाबाय अब्लाबो बेदर फिसानि जाथ'वाखै आरोना ना बेदर दाउदै जेबोआनो जाया जानो होननानै सोंबा मालाय जाया होननानै बुङो सोरबा उन्दैफोरखौ आं थाब जानाय नुयो खिन्थु जोंना नानिया जाया आरो बे नाफोरजों संनायफोरनि मैथाखौ होयोमोन आङो एसे दिनै मोनबाय नालाय ओमफ्राय थानो हाबावगोन लाखाबायानो एसे बारा नङा
हाद्दि हाद्दा एसे लानो आं र' आं दाखालैयो माबा मोनसे साखिनानै होदोंमोन अमा बेदरमोन नामाथाय ओमफ्राय मोनसे कमेन्टआ मिनिनानै होनोसै आरोना बिदि साखिनाय नुबाथाय आधा काप लासि लासि नुयो होननानै आं जा मिनिनो ओंखारखादों आरोना अन्थाव बाथाव आंनाबो बै समावहाय एसे लासोलायनायखौ देखायबाय थादोंमोन ना माजे माजे बेखौनो ओमफ्राय आंखौ नुसि नुसि लोंसि लोंसि मोनबाय जाहैदों आरो लोङाहाय आइनिफ्राय लाबोनाय एसेयानो एसे दाबो दङ लाबाय आं दरनि ओंखामनो दा खम जाबाबो जेबो नंला आयै मैथाया खैहाबलायबाय गुदुंथार मैथाजों दाउ बयलार सोर सोर गोथाव मोनो बेसेबां नायलांनोबा अननानै आंनो कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना सोरबा सोरबा जाफेराखैनो आंबो जायामोन आगोलाव बावाखैनो जादों होननाया गुदुं दिनै बेदरखौनो जानो हायाखै आखाइखौनो सोला सोला दिन थांसिगोन नामा आंलाय अमाफोरजों बेस्टलै बेफोर एसे आलदा जाहैयो मैथासो मा मैथा मैथा नोंलाय ओंखाम मोनसिया मैथा बिमा होननायखौ फिसाजोआ सोलोंफागासिनो मोनबाय नालाय सिन्था गैला ओमफ्राय मा होनो सनाफोर माइ गायनाय दिनाथ' फैगौ ना आंहाबो फरिखा जोब्बाथाय फिसालानि फरिखा जोब्बाथाय बन्द मोनसिगोन सोल्ला गाव आरो एबार आंबो माइ गायनायनि भिडिअ आपल'ड होनो हासिगौ आरोना जोंनाथ' बोरायनियाव लालियाफारायावथ' दा आं दाख्लैनो खिन्थाखादोंमोन बेबायदि समाव जोंना अखा हायाबाबो जेबो नङा मानो होनबा माने दैबानासो जायाबाथाय आरो गायखाया आरोना जोंना मेसेङावनो बोखांनानै लाखाजोब्बाय बेनिफ्राय मा होनो बेयाव खावसे थाखायोना बन्द'आवलाय बिजनियावबो थांगोन ना बेनिफ्रायबोथ' माइब्रा माइब्रि रोगानानै जाफैयो जोसा जोसि बिसिजायनो लागायहैनोसै आइमोनावनो आइखौ दाख्लै बुंहरखाबाय आंबो थांगासिनो दं होननानै आरोना फौजि बिथांखौबो लेंहरखादों आङो फरिखा जोबनायजों थाग थिग फैनोबा फैदो अब्लासो न'आवबो थानो मोनगोन आलासिबो जानो मोनगोन फ्रिबो थानो मोनगोन होननानै आरोना मा होनना बुंनो माइ गायैयानो बेसेबांबा गोबाव जाबाय बावखो ना माखो नायपात्ता आरोना ओमफ्राय गायनोसै एबार एसे गायफालाबायहैनो सानदों आङो माइ गायनानै बे सावरि मोनजानाया बिराद मोजां मोनो आरोना आङो ज' सोरबा सोरबाथ' ओइ सानसु फेथिंलायनानै एसे दांफ्लाहैग्राबो मानसि दङना गोदो जोंफोरनावनो बिदिबो मानसि दंमोन आरोना गाज्रि मोननांला सोरबा हरनायफ्लांदोंबो आरोना आं जास्ट फानि हिसाबैसो बुंदों खिन्थु रियेल आरो बेनिफ्राय प्लेनिङाथ' आंनाव बेनो न'खरनि न'खरथामसो सावरि मोनजाहैना हैया ओमफ्राय सोरबा लोगोफोर हाजिराफोर नांगौबा आंखौ लेंहरदोल' आरोना नगद हरनोबा दानाथ' हाजिराया बिराद बारायबाय जों गोदो गायनाय समावहाय सिख्ला समावहाय 100 थाखाल'मोन बेखौनो बिराद गायदोंमोन आरोना बेनिफ्राय दाथ' 300 गाहाम होननाय खोनानो थांनाय बोसोरनिफ्रायसो आंहाबो बेखौनो बिराद लब बेनिफ्राय सावरि नांगौबा आंखौ लेंहरथारदोल' आं हाजिर माने माइ गायनानै सावरि मोनजायो बिराद गोबाव जाबाय आरोना बेनिफ्राय बै जे दुब्लि बारियाव लांनानै लाल साहा मुरि जि इन्ट्रेस्ट मोनना दुब्लि बारियाव जिरायनानै खोथिया लायै बेनिफ्राय मेंनानै मोनजानाय ओंखाम ओंख्रै फुरा माने सान्थि आरोना इन्जय एसे माइब्रा लालायलायनाय आगोलाव बुहुत माहाजोनफोरा बुरजा माइ गायनायफ्रा बिराद बुरजा सावरि लायोमोन ना 20 जन गाहाम जोंहा बारा लायामोन जोंना खोब जायोबा 7 जन 8 जनफोर जायोमोन आरो ओमफ्राय बे 20 जन गाहामाव फुरा इन्ट्रेस्ट आरोना दाउफोरा बेदरफ्रा थोब्ले माब्लेबाबो इन्ट्रेस्टमोन आरो बेफोरखौ बिराद गोसोखांबाय आङो दिनै अखा हानायखाय माने मानसिफोरा वाट्सएपआव स्टेटासफ्राव होलाबायदोंना अखा हाबाय खोथिया फोनो मोनसिगोन मा मोनसिगोन होननानै आं बेनि थाखायनो बे बाथ्राखौ शेयार खालामफाबाय आरोना आंबो बिराद मोजां मोनो माइ गायनो आं बाया खिन्थु बांद्राय सान्दुंबा बोरैबा मोनो आरो एसे आं मानसिया हाट्टा एसे दुरबल आङो ओमफ्राय अब्लाबो हायो आरो सोलिनो हायो जायनोबो सनाफोर दैज्लाङा फैखाबायानो जखन फैथोंनोसै आंबो प्लेनिं खालामदोंमोन एसे माइफोर गायफालाबायनो बावखो ना माखो गावखौनो गाव ट्राइ खालामनो आरोना ओरैनो बखिजाखै गायदोंबाथ' नुखागोनबो नोंथांमोनाहाय आरो देनांनायाथ' देनांहायखा बोरै रिटायार फैबाथ' जोंहा फिसा फिसौ देरबा न'आवथ' गायखागोनानो न'नि जाखिनि हा दं न'आवनो गायगोन आरोना बे जों बोरायजों आंजों रायलायबाय थानाय प्लेनिंखा बेनिफ्राय आं दा भिडिअखौ दोनथ'नोसै आंना जेबो देखायनो लागा गैयामोन आं जायखिजाया मोनसे भिडिअथ' आपल'ड होनांगोन नोंथांमोनजों ओंखायनो आं मा जाखो मा लोंखो मा मावखो मा दांखो
बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामफैबाय आरोना सिम्पोलैनो ओमफ्राय गाज्रि मोननो नांला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव स' थेंक इउ स' माच